खुलुमबाय बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोरानो जाबाय कक्राझार रेलवे स्टेशनाव सानै बर' हिन्जावसाखौ रैखा खालामदों। मैया कक्राझार रेलवे स्टेशनाव सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ गुबुन हारिनि दुथां आखुनि सेंग्रा सानैया उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ सोनाब फारसे लांखारनो नाजानायाव कक्राझार जिल्ला आबसुनि मददजों कक्राझार पुलिसआ हमनो हाबाय। थांनाय बारनि ओइचएस जोबथा आनजादाव जाय फरायसाया ओइचएसआव मोजां रिजाल्ट खालामनो हादों बिसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय फरायसुलिया 60 जौखोन्दो आरो बेनि गोबां जौखोन्दो मोननो हादों आरो गुबुन फारसेथिं जाय फरायसाया 75 जौखोन्दो आरो बेनि गोबां जौखोन्दो मोननो हानाय फरायसाफोरनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया केबिनेटआव फोसावो दि नबेम्बर दाननि जोबथा नङाब्ला दिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव हिर' कम्पानिनि स्कुटि होनाय जासिगोन होनना बिथाङा फोसावो। मैया 2 अक्ट'बरनि मोनाबिलि समनि 6:16 गिलु-बालु बांग्रि मावनाया आसामखौ सोमावग्लुंदों। मिथिनो मोननाय जादों दि बांग्रिआ 5.3 गोख्रैथिजों मावनानै थांदों। आसामजों लोगोसे आरो गुबुन गुबुन रायजोफोरावबो गोहोम खोख्लैदों होनना खौरां मोननाय जादों। गोहोम खोख्लैजानाय रायजोफोरा जाबाय बांलादेश, नेपाल, भुटान आरो चाइना। उन्दै बैसोआव हाबा खालामनायफोरखौ फिन आरोबाव पुलिस बिफानआ हमफिनदों। थांनाय मोनाबिलिनिफ्राय 100 निफ्रायबो बांसिन हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बिजाथिफोरखौ धुबुरी, बङाइगाव, चफ्रा आरो कालगाजिया जायगायाव गासै 100 निबो बांसिन उन्दै बैसोआव हाबा खालामग्राफोरखौ फिन हमफिनबाय होनना खौरां मोननाय जादों। आसामनि बुरलुंबुथुर हायेन सेरफां आरो बराक हायेन सेरफांनि साहा बिलाइ खानानै सोलिनाय सुबुंफोरनि सानसेनि हाजिरा रांखौ आसामनि गिबि मन्थ्रि केबिनेटनि गेजेरजों फोसावदों दि 18 रां बारायनानै होनाय जागोन होननानै। 18 रां बारायनानै बुरलुंबुथुर हायेन सेरफांना सानसेयाव गासै 250 रां आरो बराक सेरफां हायेनना 228 रां जासिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।